Good morning everyone. बयखौबो बरायहरनाय जाबाय गोसो गोरबोनिफ्राय बे गुड मर्निंनि गारमा थसेबखौ लानानै आरोना बिसमुरियाव लोंनानै फैनाया गारनानै थसेब जाजोबबाय आरोना जारलासो जागोन दा नैबावहाय निउ मेम्बार दं आरोना जोंहा रायजोफोर मेरिगल्ड बिस्कुट जादों आरोना दा माने बयनाबो जानाय लोंनाय सोलिगासिनो दं आरोना बालाब गासै जानाय लोंनाय थांबाय बालाब गासै जालागासिनोलाय ना निमे ओमफ्रायहाय ओरैजाय जास्टिनजों बिल्लाजों लागायगासिनोलाय माबाजों बिल्लाजों ड्रागनजों ओमफ्राय ओरैजायबो जाखांजोब्बाय मिथि अके ना अके जाखांजोब्बाय जागासिनो दङ गासिबो जाजोबनाय आरोना माने जानाय लोंनायनि बेस्थ' मर्निंनि माने ब्रेकफास्टसो आरोना बिसिना जाहैबाय गासिबो जाजोबो आरोना रायजोफोर एन्जर मामुआहाय स्कवाश हाना होदों स्कवाश ओमफ्रायहाय माबा मेरिगल्ड बिस्कुटबो जायो आरोना गासिबो टटेलि जाजोबो माने मैगं मैला बिस्कुट ओमफ्राय ओरैजाय जोंनि आब' दं ओमफ्राय आब'आ दा ओरै रकिजों गेलेगासिनो दं आरोना खालु दंबावो नालाय बै खिथुआव खालुजों आरोना ब्रेकफास्टआ माबार खालामदो दे दाखालि माबायाव गेलेना लाबोनाय बालागाव सराइबिल मेलायाव आरोना रायजोफोर 10 थाखा खेला होदोंमोन आबैया खम लस जाबाय बे आबै खेबसे मोनजोबो आंबो गेलेबावगौमोन आङो ओमफ्रायहाय हनै उनावहाय माबा मोनसे प्रब्लेमफोर जालाबायगोन ना साननानै बारा गेलेयासै आरोना माब्रैखौनो फिनसां साननानै माब्रैखौ गेलेना लाबोखादां निमि दे गुड मर्निं दे आजो खिफिया मा जमदों बावहा मा जमदों साला नोंलाय जायगाया मारै गोजौ जाबाय असेब' दायो बिमाजों आंजों दिनैहाय मोनसे स्पेसियेल ब्लग लाय आरोना गगा मोननायनि नामाव होनबावदो दायो जे जोगोनारा जेरै गोमो बिदिनो बिनि महराबो गोमो नङा होमबा रायजोफोर बे कफिया जेरै गुफुर बिदिनो आंनि हिन्जावनि महराबो गुफुर नङा होमबा बिमा नोंनि खानाया जेरै जाथि आंनि महराबो एरै एथि होननाय जानोसै साहा मोनलोङा नारा मारै साहाखौ गाइखेरखौ लोंजोबनानै दोनखो ओरै आंना खर'आ साहा मोनलोंबाथाय खाथिनो नागिरा बिदि खि खालामबायलै जाया आंना जौ लोङै मानसिफोरबाथाय बिदिनो एकदमबारे साहा मोनलाबाथाय माथानि साहा गैया ना रायजोफोर लाल साहाखौ फाला लोंनांगौ लेन्डलेसआव थाग्राफ्रासो लाल साहा लोंजा दाद आं लोङा लाल साहा ओमफ्रायहाय जायखिजाया बिसमुरिनि सेंग्राफोर मैयानि सेसा बेदरा माबायदि दा कमेन्ट खालामबानो जाबाय गोथावासो सहरसिनबाय आरोना अयथासार गोथाव मोनो जाहैदों सेसा बेदरखौ सालाफ्रा इन्टारनेट एवबो होनखाबायना नोमथेया बुंनांखाया सोलाजोब्बाय सोरबा सारायखौ सिन्थाय ओंखाम लगायनानै जाबाय सोरमोनलाय बे सालथे थेरेराम साराय सोलाजोबदों आरोना रायजोफोर मैया बिसमुरिनि सेंग्राफ्रा सेसा बेदर एवदोंमोन आं आलदा एवखादों आं गोथावथ' बुंनायखाय आरोना आरो आइलाङाथ' आइखेंबो माबा हारा मोनसेबो गाराखै सेसा बेदरखौ आइलाङा गासिबो जाजोबखादों बामलेमा फाग्लाथ' आइखौनो दा रायलायसै थोरसि थोरजाय सोलालाजोबनाय बामलेमा फाग्ला अयथासार खुदिया ओइ लिलि नों सरनाय आलु भाजाया बेसे गोथावमोन बिमा नोंनि महरा दाब्लेब्ले जालांबाय मानसियाथ' मारै गोमोनिफ्राय गोमो स्लिउ जालांसिनखो बिमा बेबायदि जानाय नंला एकाउन्ट खुलिनो ना मा होनदों बहा दतमा আজি মানে দতমা যাব বলে একাউন্ট খুলতে লাগবে মই তো যাবো না তোর লগত আর কিটা কি মানসি ফাগলা सकस जायो गाद मुसुइ ओंख्रि ना बानायदो रायजोफोर देनदो गासिखा सकस जाहैदों खनसे रिपिट होफिनबावनि जोङो
와스네. 아니 그놈아래 왜 계속 풀려 그러시는 보다 말이요. 뭐래바지 가지 인기 송라베게 샤지갈이 비바지 자장. 노가 겁나 그러는 감 그냥 베이바이 노나이 바이 비바부게 피파부게 힌저부게 그래 나이 저거나 바튼 비중 맞지 않아 나오자 그. 냄시마 라발로 니빌라 빌라바르 슈 라반 와마르 무글라 와타는 그 비디오 궁시 누실레 버리바 모혹돌라 누خي 마치고 살테니 송나 지네시 몰 만데 몰 그래 맞자 그 몰 우리 송크레마 자크네 송크리야 제가 들어오다 친하고 모자 모자르는 모자 잡아 কিন্তু မိုးကြောင့်ဘုရားကဘာလဲ 우리가 들어 야신다 하라 저이 살티 뭐야 아글레네 레발라 사 마레 내가 도체 같은 거 내 비용 와우 내 비용도 비용 그런다 진동 나가라 내 시스코네 지네 마바시 트레디셔널 쉐나 같이 우리 타와자 나자 나이로 그 타와 이 강대 비고 강난데는 들어온 거는 잡아야 돼. 그래 봐요. 이 비디오야.